दिनैनि बे रेंमा बियाब बाथौ गौथुमनि जोंनि बाथौ सिबि आइ आफा लोगोसे गागि बियाबनि आफादनि खुलुमबाय लोगोफोर दिनै बे गोथार मंगलबारनि गोथार दिनाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो बावहरबाय। नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ दा इन्ट्र आरो टाइटेलाव दिनै मानि भिडिअ लाबोदों आङो गोबावथारसिम भिडिअ लाबोया बेनो जाहैबाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय जोंनि रेंमा बियाब गोबावनिफ्राय बेयाव माखासे बिबानफ्रा खालि जाना दंमोन जेरै माइनाव आफादनि बिबान एबा लाइमोनफोरनि बिबान थ' बेखौ दिनै गलाघाट जिल्लानि जिथु बेन्दोङाव थानाय रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुम बे बाथौ गौथुमा दिनैनि जथाय आर'ज लानानै गासै मोन 19 गामिफोरनि लाइमोनफोरखौ लानानै बा माइनावफोरखौ लानानै दिनै मोनसे जथाय आर'ज जादों। बे आर'जआवनो दिनै बे आर'जआवनो गोदान गोदान बिबान मोननाय बिथांमोनखौ आफा इसोर अबं गसाइनि खाथियाव समायखिरा लाहोदों। थ' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आरो लोगोसे मोनसे खावलायहरबावनो नागिरदों नोंथांमोना जुदि बे दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ गोदानब्ला नोंथांमोना थाबैनो फैदो मानो होनब्ला आं दिनैनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ आगारनाय जासिगोन। थ' नोंथांमोना जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोना थाबनो जाहाथे नुहैनो हायो। थ' बेखिनिखौनो बुंबाय। थ' लेट्स गो। बोराइ बाथौखौ आफाद आरो रायजो राजानि सिगाङाव दुलाराय बाथौ गौथुम रेंमा बियाबनि लाइमोन आफादनि महरै बिबान रुजुननो सैथो आरो धोरोमनि लामाजों गोथार संबिजिरखौ गनायनानै आगान सुरनो समाय लाबाय। आं ओम ह्रीं क्लीं हुरसे ओम ह्रीं क्लीं हुरसे ओम ह्रीं क्लीं हुरसे ओम ह्रीं क्लीं हुरसे ओम ह्रीं क्लीं हुरसे। नै आफा बोराइ बाथौ दिनैनि बे गोथार साननि गोथार बुब्लियाव नों आफा बोराइ बाथौखौ आफाद आरो रायजो राजानि सिगाङाव दुलाराय बाथौ गौथुमनि महरै बिबान रुजुननो सैथो आरो धोरोमनि लामाजों गोथार संबिजिरखौ गनायनानै आगान सुरनो समाय लाबाय। आं खिरा लाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ दहाय। Sebenarnya saya selalu lihat dari Korea sanksi Israel itu kan, saya tahu. Sonasi. Ini staf Bosumutari, Santipur. Kita kowe. Ada Muslim Muslimah, dan Sri Nazari, Santipur. दा माइनाव आफाद गोदानै जों दाजानानै होदोंमोन। समाजश्री इस्लारि सोरनाफुरि नेहाथारि सनालि खाख्लारि खालामगिरि लोगो बुंथिगिरि हादानश्री नार्जारि बेनिखायनो आसारि बिथांमोन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनो लोगोसे गाहाय गुरु दौरि दौसि लोगोसे दिनैनि आर'ज सामलायनाय थासारि नोंथां लोगोसे गाहाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जाफैनानै गासै आंहा बेबायदि बुंखानाय जेबो माबा गैया। ओंखायनो गिबियावनो
निमाहा बिग्रोबाय आरो लाइमोन आफादनि आफादगिरि सायख'नायाव मावनांगौ हाबाफारियाव गागि आफादनि आफादगिरि लेङाइफोरा जथेस्थ' मदद हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिबाय लोगोसे आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे रेंमा बियाब बाथौ गौथुमनि जोंनि बाथौ सिबि आइ आफाफोर जेरै जिउनि दिपसि लोगोसे गागि बियाबनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दिनै आंखौ रेंमा बियाब आनसलिकनि नेहाथारि लाइमोननि नेहाथारि सायख'नायाव दिनै आं नेहाथारि बिबानखौ नाजावनाय जाबाय आरो जाहाथे उननि समावबो आं बे हाबाफारिखौ मोजाङै मावलांनो हागोन बिनि आसारि गागि बियाबनि आफादगिरि नेहाथारि आदामोनखौबो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथिबाय एक्चुअली आंनि बुंनायनि एसेबां एक्सपिरियेन्स गैया बुंफेराखैबो दिनैसो फार्स्ट बेखायनो एसे माबा जादों उननि समावबो आं बिदिनो नाजाबाय थागोन बुंनो मोजाङै मावलांनो आरो एसेनोसै दिनैसो फार्स्ट माने बिदि बुंफेरनो मोनदों आरो जोंनि रेंमा बियाबनि बाथौ थानसालिनि आइमोन आफामोन रायजो राजा जिउनि देउसि आरो दैदेनगिरिफोरनिसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रो आङो आंखौ माइनावनि आफाद गोदान दाजेनदों जाहाथे हानायखिनिखौ आङो सेस्था खालामगोन आरो रायजो राजाफ्राबो आइमामोन बिदा फंबाय बिनानाव बयबो माने आंनो हेफाजाब होगोन होननानै आङो आसा खालामो बयखौबो खुलुमहरबाय जोंनि रेंमा बियाब बाथौ थानसालियाव नुजाफैनो हानाय रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय आरो बिबानगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरबाय जोंनि दिपसि गासैखौबो बिसोरो गिबि खेब बेबायदि बुंफेरनो मोनदों जेरावबो बुंफेराखै आंखौ माइनाव आफादनि नेहाथारि महरै दानाय जादों नेहाथारि हिसाबै मा खामानि मावनांगौ गासै खामानिफोरखौ जोङो मानाव गेदेर बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिबाय जोंथ' दा गोदानसो जेबो मिथिया बेनिखायनो रायजो राजाफोरनिफ्राय मदद हेफाजाब मोनगोनखौ आसा थाबाय दिनै जाय लाइमोन आरो माइनाव बिबानगिरि बिथांमोना दिनै समायखिरा जाबाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय आरो दिनैनि गोथार बाथौ थानसालियाव जोंनि गोथार आरजखौ सामलायगिरि जोंनि रेंमा बियाबनि आसारि बिथां आरो लोगोसे रेंमा बियाबनिनो आंनि आखान्थि आफादगिरि बिष्णु नार्जारि बिथां आरो लोगोसे जोंजों लोगोआव बाहागो लाफैनो हादों गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि सर'नि दैमारि आरो आंनिनो लोगो रेंमा बियाबनि गाहाय नेहाथारि खुंगुर बसुमतारी आरो लोगोसे दिनै जों बाहागो लाफानो हाबावदों दिनैनि बे गोथार सानाव जायखौ जों चक्र बसुमतारीमोन ना चक्र बसुमतारी होनब्लासो मिथिगोन सासे हारिमुआव जोबोद नांथाबनानै थानाय जोबोद सासे आखा फाखा रोंगौथि गोनां आरो लोगोसेयैनो बिथाङा मोनसे मा होनगोन बेखौ सर्ट भिडिअ बानायबाय थायो मोनथाम रिलिज जाबाय खोमा मोननै जाबायना मोननै रिलिज जाबाय मा नाम नोंसिनि माबाया मोनसेया दालायाव बानाय दाउखा गाला ओमफ्राय मोनसेया गां गैयै सुलुं दालायाव बानाय दाउखा गाला बेनिफ्राय गां गैयै सुलुं सुलुं मोननै सर्ट भिडिअ बानायबाय चक्र
बसुमतारी बिथाङा एसे गसंना होदो सिनायदों माबायाव थायो जोंनि साथिफोरनि खिन्थु बै माबायाव थायो नाम्बराव जोंनि बोरलिबुरि बाथौ आश्रमनि प्रिन्सिपाल बेयाव माने स्कुलखौ माबायो नायो दा दिनै जोंनि बे गोथार माबायाव बाहागो लाफैनो हादों बिथांखौबो साबायखर बावबाय आरो जोंनि दिनैनि बे आर'जआवनो बाहागो लानो हानाय बिरजित सार दं जन्तिपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगोसेयैनो दयालपुर गामिनि सासे गोदोनिफ्रायनो धोरोमखौ हमथानानै लाखिबोनाय मानगोनां प्रफुल्ल दैमारि गासैबो नैबे समाव बाहागो लाफैनो हानाय बे गोथार बाथौ सानाव गासैबो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय धोरोम सिबिसुला रायजोफोर आरो नैबे समाव आर'जआव बाहागो लाफानो हानाय जोंनि बियाबनि सिङाव थानाय आइ माइनावमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायमोन बिथांमोना मोजाङै सामलायना लांनो हायो मोजाङैनो मोजां खामानिफोरखौ मावलांनो हायो धोरोम सिबिनायनि बेलायाव समाज सिबिनायनि बेलायाव जाहाथे बिथांमोना मोजाङै खामानि मावनो हायो आरो बिथांमोनखौ जेसेबांनाखि बे बिथांमोननि मावनाय हाबाफारियाव मदद हेफाजाब होनांगौ जोङो अराय सम दुलाराय जोंनि रेंमा बियाबनि जानानै जोङो दैदेनगिरि साफ्रोमबो बिथांमोनखौ बेसेबां मदद हेफाजाब होनांगौ जों बिथांमोनखौ मदद हेफाजाब अरायबो खालामबाय थागोन दिनैनि बे समाव नोंथांमोनखौ जों खोथा होबाय दा बारा बुंनांगौ गैया दिनै बेखौनो आंबो बै मोनथाम मोनब्रै मास मोनथामसो माने आर'जआव बाहागो लानो हायाखैमोन बायदि बायदि बिथिंनि थाखाय थांनाय जितु आर'ज दंमोन थांनाय मासनि बेयाव जोंनि गुवाहाटियाव आर'ज गोलैदोंमोन गलाघाट जिल्लानि सेन्ट्रेल बाथौ गुरुङाव बाथौफुरियाव बेयाव थांदोंमोन नोंथांमोनजों लोगो हमनाय नेहाथारि खालामदों सामलायदों दा बेयावबो लोगो हमनाय बिनि आगोलाव मोनसे इलेक्सन माबा दंमोन खोमा बिनि ना इलेक्सननि थाखाय बन्द' थादों आरो बिनि आगोलावबो माबा मोनसे इलेक्सननि माबा दंमोन बेफोरबायदिनि थाखाय माने आं बाहागो लानो हायाखै बेखायनो जोंना जितु मा होनगोन बेखौ इलेक्सननि बारहावायानो दाबो जोंना थाजोबनो हायाखै बेनिखायनो बिथांमोना जाय माने गामिनिफ्राय बाहागो लाफैनांगौमोन बिथांमोना बाहागो लाफैनो हायाखै जोंनिसिम दैथायहरदों आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुना गालांदो बाय बाय